अमाखौ मोननानै गोजोननाय मोनदों जों अमाखौ गथनि थ्रुयै मोननानै आरो गथआव जमायैनो फिसिनानै देरलांनो सानदों गथखौ एसेयावनो मानै जोङो मोननायालाय खनसेबो मोनखायाखैमोन एबार फार्स्ट गोदानसो नालाय गथआ जोंनिया अमालाय फिखायो न'आव अमा फिसिनायाव माब्लाबा थैयोबो आरो माब्लाबा मोजांबो जायो माबाबो जायो माब्लाबा आरो थैबा लस जायो दा बेबा मा जागोन मिथिया दा मोजां जाबालाय मोजांमोन सारनि राकेश सारनि अननायाव होनायाव मोनबाय फिसा नङा गिदिरानो मोजां मोजाङानो गिदिर गिदिरानो होदो फिसा होआखै अमाया मोजाङानो बया नङा जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबा दिनै जोङो न'आवथ' फिसिखायोआनो अमाखौ मासेबा मानै बेनिफ्राय थेवबो दिनैयो राकेश सारनि अननायाव अमा मोननायखौ जोबोद गोजोननाय मोन्दों आरो फारामखौथ' ओरैहाय खालामनाय जाया ओरैहायनो न'आव मानैबो माथाम बिदिहाय फिसियो आरो न'खर सामलायनो एसे नाजा नायनो सानदों